सङै थांसै आरोना जोङो सङै थांनोसै मा होनोब्ला जों फैनो मोननाय मिनिट 30 मिनिटआव जोङो 1 घन्टाबो लानो हागौ आरोना लामा आन्दायनानै दा जायगायाव खोन्थाहैनोसै थांनानै आन्दायनोबो हागौ माबा गैया माने जाय जायगायानोखा आरोना जोंनि जायगानियानोखा थेवबाबो माने थांफिनिखौ लामा आन्दायोना जोंहा नै लामा आन्दायनानै बबेजों फैनो दुब्लि बारिजोंसो फैनांबायनो माने लामा गेटखौ खेङाखैमोन आरोना गेटआनो थाला बन्दसो ओमफ्राय ओरैजाय दुब्लि बारि सोंनानै फैबाय जोङो ओमफ्राय लामाखौ मोनफैबाय आरोना फाइनालि ओमफ्राय देखायलांगोन र' माबायदि जायगाया नोंथांमोनहाबो बेरायफैनो हागोन आरोना नै मोनफैबाय आरोना वाव जोंनि जायगायावनो बेबायदि खुलिबाय आरोना बेरायग्रा माने बेरायफैनो हागोन आरोना बिराद मोजां जायगा ओइयावबो दङ नै ओमफ्राय दसे जिरायनोसै ने र' दा बेरायनोसै फैबाय आरोना दसे बार जानोसै जि मोजां बार नांदों हाय मोनफैबाय नै ना फैनो होनै मोनफैबाय आरोना दिनै अखा हानायजों सान्दुङाबो बारा गैयामोन आरोना अखायाबो बारा गैया बिराद मोजां बार खोलो खोलो बारदों फाइनालि फैबाय आरोना फाइनालि मोनफैबाय आं केमेरा सानगासिनो दं बिराद मोजां आरोना नै आं खिथाजोबनो भिउआ बिराद मोजां नै बिराद मोजां माने मोजां ब्रे आरोना नै दै बाज्रुम दंलायलायो आरोना वाव दुगैनो मोजांथार आरो सुइमिं पुल बायदियानो नै आराम खालामना दोनो बैजोंबो थांगोन दा दसे ओरै फट' खेबनानै फैबाय दा मोजां आरोना दै बाज्रुम थाइजों ओमफ्राय बिदिनो सुइमिं पुल बायदि खालामबाय दुगैनो मोजां आरो ओमफ्राय जों दैलाङो आराम ओरैबायदि समायना बिउटिफुल गुसुथार ना दैया गुसुथार ना बेरायनो फैनो हागोन आरोना गासिबो बिराद मोजां दा भिउ नै जोंनो फार्स्ट फैदोंमोन ओमफ्राय नै दा मानसिफोर फैबाय आरोना नै माखासे मानसिफोर फैहांबाय बिराद मोजां बेलासियाव फैबा साबसिन जायो आरोना 3टा 4टासोआव फैबा आराम जायो दा नै बेयो भिडिअ खालामजानो नेगासिनो आंजों वाव बिराद मोजां भिउ बैखिबो दं आरोना दा ओरै थांनायाव थांसै चलो थाबाय गोसा थाबाय औ बेलासिनि फैनायजों ग्रोब बेलासि फैनायजों जाबाय थांसै जाहांगासिनो लासै गासिबो बेयाव दै दङ ना फिसा बिराद मोजां जादोंना जायगाया बेरायनो आरो नै न'आबो एकदम गामियाबो बिराद निजोम आरोना बिफां लाइफांजों ग्रोम एखे गुसु गरम बोथोराव बेरायनो बिराद मोजां नै समायना रमायना बिबार गायगासिनो फिसा टाब बानायनानै
जों दा नैयाव थांनाय नायनोसै मोनायाव गोबां समायना नुगोन गासिबावबो लाइट लागायजोबनायनि दोननोसै बिफाङाबो दे आंबा औ थांनोसै आरोना जों दहायनो फैदोंमोन ना ओमफ्राय नै दासो बेलासि बेलासि बिराद मानसि फैबाय ओमफ्राय जोङो फट' बिराद लाखावबाय आरोना थांनोसै दायो दा अखाबो हागोन ना जोङो माने एसे गोजान जायोना थांबाय थानोसै दायो सोरबा सोरबा बेरायनो गोसोबा फैनो हागोन आरो ना नै दा गरमाव बिराद मोजां बेरायनो थाखाय गरमाव माने बिराद मोजां आरोना बेरायनो बार खोलो खोलो बिराद बिफां माने जाजोबाखै आरो दासो बिफां फिसा फिसा ओमफ्राय बानायगासिनो आरोना गार्देन एरि ओमफ्राय बे न'खौनो बिराद मोजां नुयो आरो सेस ओरैजाय बेरायग्रा गोजा आरोना गेजेराव फुख्रि दं ओमफ्राय बिफां लाइन लाइन बिराद मोजां गायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंसोरो सोंहरनो गोसोबा सोंहरनो हागोन आरोना लकेसनखौ आं कमेन्ट खालामनानै खोन्थाहरगोन नोंसोरनो फैनो हागोन आरो दा बेरायनो सोरबा खाथिनि फैनो गोसोबा फैनो हागोन आरो गोजानफोरनियाबो सोरबा मिन्थियाबा फैनो हागोन आरोना सोंनानै बिराद मोजां आरो बेरायग्रा जायगा खालामदों दायो थांबाय थानोसै जोङो बिदिबा भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर साइकेल लाना फैलायलायदोंमोन आरोना नै जानोनो मोनासै लामायावनो जानोसै दा गोरलै लोगोफोर गरसे गरसे जाना थांसै दा माने बिराद मानसि फैबायना बोरैबा उसुबिदा मोनो जानो ओमफ्राय जिरायासै बेना जोङो माने दासो आराम जादों ने बार खोलो खोलोनो एसे फैनोबा 3थासोआव फैयो आरोना 3था 4थायाव फैबा साबसिन जायो लामा गोजाननिया एसे थाब फैबा आराम जागोन आरो बिराद मोजां नाथाय बेरायनो थांसै दै गांबाय